MP जानो थाखाय इंलिश हिंदी गोरों जानांगौ बे नङा। दिनै जोंनि रावा 8 हाबबाय। दिनै जोंनि आसाम एसेम्ब्लियाव MLA फ्रा बर' रावजों लेक्सार होनो हायो। बेखौ कास्टम बसुमतारिया मिथिना मिथिया? जे MP जानो थाखाय खालि इंलिश आरो हिंदी गोरों जे जानांगौ बे नङा। दिनै जोंनि बर' रावा 8 हाबबाय। दिनै जोंनि आसाम एसेम्ब्लियाव जोङो बर'जों जोंनि MLA फ्रा दिनै लेक्सार होनो हायो। बेखौ बिथाङा मिथियोना? कास्टम बसुमतारिया सेनं क'क्राझार लकसभा बियाबनि NDA बिजाथि जयन्त बसुमतारिखौ हिंदी इंलिश जेबो रोङा बुंनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों मिरु UPPL नि नेहाथारि समनाथ नार्जारिया। नंगौ, थांनाय सानखालि खौरां बिजोंनि गेजेरजों BPF हान्जानि कास्टम बसुमतारिया ND नि बिजाथि जयन्त बसुमतारिखौ बोरैबा MP बिसायख'थिखौ देरहालाङोब्ला हिंदी इंलिश सोलोंनो 20 बोसोर नांगोन होननानै बुंदोंमोन। बेखौनो लानानै गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों बिथां मिरु UPPL नि नेहाथारि समनाथ नार्जारि बिथाङा। खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। बसुमतारि बिथाङा मैया जोङो ससियेल मिडियायाव नुदों जे बिथाङा जोंनि NDA एलायन्सनि केन्डिडेट मानगोनां जयन्त बसुमतारि बिथांखौ गोबां माखासे बाथ्राफोरजों सोंखारिदों। बिथाङा बुंदों जे जयन्त बसुमतारि बिथाङा देरहानानै थाङोबाबो माने इंलिश आरो हिंदीखौ सोलोंनो 20 बोसोर समय नांगोन होनदों। आरो दिल्लीयाव थांनानै बिथाङा बाथ्रा बुंहैनो थाखाय 5 बोसोर सोलोंनांग्रोगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। दा बिथाङा मिन्थियोना मिन्थिया जे माने हिंदी इंलिश रोङाबाबो जे दिनै गोबां माखासे इन्डियानि दाब स्टेटनि माखासे MP बिथांमोना दिनै हिंदी इंलिश रोङाबाबो जे दिनै बिथांमोना गावबागाव समस्तिखौ रिप्रेजेन्ट खालामनानै रायजो राजानि जानानै बिथांमोना खामानि मावदों। बिथाङा बेखौ मिन्थियोना मिन्थिया? दिनै हिंदी इंलिश रोंबाल' जे MP जानो हायो बहा लिरनाय दङ? बे जाम्बा नामा? गावखौ बिराद लेखा गोरों सानो बियो। दिनै जाय मानसिया दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जोंनि मानगोनां जयन्त बसुमतारि बिथाङा गोबाव सम बेबादि आन्दालनजों जड़ित थानानै बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावबोबाय। बिथाङा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा लोगो आफादगिरिमोन। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा स्पिकारमोन। दा बेबादि बिबान लानानै बिथाङा दिनै हारिनि थाखाय गोबाव सम बारसोमबोनायजों लोगोसे गोबां खामानि मावखांनायनि उनाव दिनै बिथाङा MLA जाफैदों आरो बिथांखौ जयग'था केन्डिडेट हिसाबै दिनै NDA एलायन्स केन्डिडेट हिसाबै दिनै लकसभा MP नि थाखाय बिथांखौ दिनै सायख'दों। खिन्थु दिनै बिथां कास्टम बसुमतारिया गावखौ बेसेबां गोरों सानखो जे बिथाङा जोंनि केन्डिडेटखौ बेबादि गाज्रि रोखोमै बिथाङा मैया बेबादि बुंनायखौ जोङो खोनादों जे बिथां जयन्त बसुमतारिया भाषा सोलोंनो थाखाय 20 बोसोर नांगोन होननानै। खाम्फा बरगयारिया न' डाउट जोङो मिन्थियो बिथाङा हयथ' हिंदी इंलिश गोरों जानो हागौ। हिंदी इंलिश गोरों जामानलाय मा जानो? दिनै बिथांजों रायजो राजा गैया आरो बिथाङा खुनु पदे देरहानानै थांनायनि पर्जायाव गैया। मानोना दिनै रायजो राजा साफ्रोमबो जोङो मिन्थिगौ जे खाम्फा बरगयारिया सोर आरो जयन्त बसुमतारिया सोर। खाम्फा बरगयारिनि अबदाना बेसेबां आरो जयन्त बसुमतारिनि अबदाना जाथिनि थाखाय बेसेबां। दा बेवहाय सोरबा कास्टम बसुमतारिया बबेबा नोङो आउट अफ BTC निफ्राय फैनानै गावखौनो बेबादि एखेबारे गोजौ गोरों गोरा एखे अभार स्मार्ट बेबादि साननानै बिथाङा जे बेवहाय नांला बंसा भाषाफोरखौ बुंफैदों। जोङो बिथांखौ जोङो सोंखारियो आरो जोङो हकियनि होयो जे नेक्स्ट टाइमाव जाहाथे बिथाङा बेफोरबादि गोदाव स्राव जानला मोनला बाथ्राफोरखौ बुङा आरो जोंनि रायजो राजानि गेजेराव बेबादि गुबुंले मोनसे थासारिखौ खालामा। जोङो बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुङो जे MP जानो थाखाय खालि इंलिश आरो हिंदी गोरों जे जानांगौ बे नङा। दिनै जोंनि बर' रावा 8 हाबबाय। दिनै जोंनि आसाम एसेम्ब्लियाव जोङो बर'जों जोंनि MLA फ्रा दिनै लेक्सार होनो हायो। बेखौ बिथाङा मिथियोना मिथिया? मिन्थियोना मिन्थिया बिथाङा दिनै हिंदी इंलिश गोरोंबाल' जे MP जानो हायो बे मा बाथ्रा जाखो बेलाय? दा बिथाङा बेखौनो परिचय होयो गाव जे बेसेबां जाम्बा बेखौनो बियो परिचय होयो। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा?
थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।